फाइभ खालामबाय जों बहाय दिनै फुंबिलिनिफ्राय लानानै दासिमहालागै दैदेनगासिनो दङ जोङो आमथेखा एरिया इउथ कमिटिनिफ्राय जोङो ओंखारनानै फैदों जोंनि थांनायनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि जानो गोनां NBCC प्रग्रामावहाय जोङो ओंखारबोदों जोङो फुंनि 9:20 मिनिटनिफ्राय जोङो निउ बुंनायनिफ्राय जोङो हान्थिगासिनो दङ जों दासिमहालागै टिहु प्लेटफर्माव जोङो सफैबाय जोङो इसोरनि उनाव जों दासिमहालागै जों मोजाङै दङ आरो जोङो दा जयैनो ओंखारगासिनो दं आरो जोङो बेयाव दा फैनानै लामा हान्थिगासिनो जोबोर मोजां मोनदों न'निफ्राय आङो फैनो बादोंमोन एसे उन्दुनोबो ओंखारनाय मोन्दोंमोन आरो मोजां मोनबाय जोंनि जानो गोनां प्रग्रामा दा मोनानिफ्राय लानानै रबिबार मोनाबिलिसिम जागोन दा इसोरनि अननायजों जोङो मोजाङैनो बे प्रग्रामसिम सहैनो हागोन होननानै जों गोसो मोनदों दा नोंथांमोना साबेसे ओंखारदों बेहाय जोङो दा आमथेखा एरियानिफ्राय जों गासै 26 जन फैदों आरो 21 जन जोङो गासैबो दा मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंनि प्रग्रामा जों थांगोना NBCC प्रग्राम बे प्रग्रामा जाहैबाय नेशनेल बर' प्रेसिडेन्ट काउन्सिल दा जोंनि बे आमथेखा एरियानिफ्राय गोबां लाइमोनफोर नुजाफैनो हादों बे लाइमोनफोर नुजाफैनायनि खारना जाबाय जोङो बेवहाय दा मोनसे जोङो डेन्स रेडि खालामनानै फैदों आरो जोंनि डेन्सआ ओरैबायदि जागोन मोनसे मडार्न डेन्स बियो गस्पेलनि जागोन इसोरनि गाहाम बाथ्राखौ फोसावनाय दा बेनिखायनो जोङो जोंनि आमथेखा एरियानिफ्राय बेबायदि मडार्न डेन्स लानानै फैदों आरो दा नोंथांमोना ओजों थांनानै सानसे थाना माब्ला फैफिनगोन जोङो दा मोनानिफ्राय लानानै जोंना प्रग्रामा सानडे मोनाबिलियाव जोबगोन दा जोङो समबार फुङावहाय जों ओंखारबोगोन आरो दा नोंसोरो रङियावहाय ओंखारजा रङियानिफ्राय ट्रेन लानांगौ ना जोङो रङियायाव जों 10टा बाजियाव सहैगोन आरो बेनिफ्राय जोङो 12:50 जों ट्रेनखौ जों गाखोनाय जागोन आरो हामबायसो नोंथांमोनाबो NBCCआव थांगोन नामा NBCC ना दे बबे एरियानिफ्राय नोंसोरो आमथेखा गसाइगाव दे बे प्रग्राम थांगोन ना दे इसोरा आयंआ मास्टार्स किरा फैदों NLC सारमोनाबो NBCC प्रग्राम थांगोन ना दे मोजाङै थांब्लानो जाबाय दे बिराद गरमथारखा नोंसोर बे लामाजों जुगामि गेलेबाय थानो सानदों ने नोंसोर बे बुहुमाव अरायसम गेलेबाय थानो बै नोंसोर लाइमोन बैसोनि जोहोलाव हानजा गोदान मुगानि सिखोला हानजा राजखुंग्रि बायदि महरखौ हास्थायो जिसुआ गावनि रायजोआव नोंसोरनि राजखुंगुर बायदि महरखौ नागिरो जिसुआ गावनि खालामनो नोंसोरनि राजखुंग्रि बायदि महरखौ हास्थायो जिसुआ गावनि रायजोआव गोबाव दाखामसै खोनासं नोंसोर बिनि लिंनाय रावखौ होनो नागिरो
बयनोबो अराय जिउनि गोजोननाय नोंसोर लाइमोन बैसोनि सिखोला हान्जा रंगिना संगिना महर लानानै बबे लामाजों नोंसोर हान्थिबायदों बुहुमाव बबे लामाजों नोंसोर हान्थिबायदों बुहुमाव नोंसोर लाइमोन बैसोनि सिखोला हान्जा जोहोलाव हान्जा सिखोला हान्जा जोहोलाव हान्जा सिखोला हान्जा जोहोलाव हान्जा सिखोला हान्जा Very beautiful.
समायना